प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल आरो बिटिआर सरकारखौ बिसास खालामनानै बिथांमोना इउपिपिएल दलाव दिनै जगदान जादों। क'क्राझार गसाइगावनिफ्राय लानानै आप टु माजबादसिम इउपिपिएल दलाव जगदान जाबाय थानाय बे हाबाफारिया जेरावबो सोलिबाय थाबाय थादों। जे फैबाय थानाय समावबो इउपिपिएल दोलोआ बे हरिसिङा समस्तियाव गोख्रों आरो गोरा आरो जोंखौ फेजेननो हानाय कुनु दोलो बेबायदि फैनाय नङा। नोंथांनि समाजदेबआव नोंथाङा जिरायना थायालासिनो जायगा जायगा जयनिं हाबाफारि खालामदों। दिनै कदमतलायाव नुनो मोनबाय गोबां जयनिं जादों। मा बुंदों? इउपिपिएल दोलोआव जोंनि बिटिआर रिजनाव क'क्राझार गसाइगावनिफ्राय लानानै आप टु माजबादसिम इउपिपिएल दलाव जगदान जाबाय थानाय बे हाबाफारिया जेरावबो सोलिबाय थाबाय थादों आरो बेबायदिनो जोंबो जोंनि हरिसिङा समस्तिनि सिङाव आरो दिनै रानिपुख्रि बिसिडिसि रानिपुख्रि प्राइमारि बे ओनसोलनि मोनसे रेभिनिउ भिलेज बे कदमतला आरो बे कदमतला बे रेभिनिउ भिलेजनि सिङाव जोंहा सावथाल आदिबासि आरो बेबायदिनो बर'फोर हारसाफोर गुबुन हरिजनफोर बेबायदि बे जायगायाव बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो गुबुन दोलोआव बिथांमोना दंमोन। दिनै बिथांमोना कदमतला बे ओनसोलनि रायजो हिसाबै गामि हिसाबैनो बिथांमोना इउपिपिएल दोलोआव दिनै 73 जननिख्रुइ बांसिन बेबायदि जगदान जादों आरो बेनो मोनसे मोजां माने इंगित देखायदों जे फैबाय थानाय समावबो इउपिपिएल दोलोआ बे हरिसिङा समस्तियाव गोख्रों आरो गोरा आरो जोंखौ फेजेननो हानाय कुनु दोलो बेबायदि फैनाय नङा। हयथ' हरिसिंगा समस्तियाव थांनाय 2025 मायथाइनि जि बिसायख'थिमोन बे बिसायख'थिनि जि बिबां दंमोन 2025 मायथाइयाव बांगोन ना बांगोन? दा जों जेब्ला 2022निफ्राय जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो जगदान कार्यसुचि बेबायदि जयनिं कार्यसुचि जों लाबोबाय थादों। बेनिफ्राय दिनैसिमहालागै हरिसिङा समस्तियाव 2000नि बांसिन 2500नि बांसिन अलरेडि माने जगदान बेबायदि जानानै दंखायो। दा थांनाय जि बिटिसि इलेक्सन 2020 जोङो 16,000 बेबायदि मोनदोंमोन आरो देग्लाय 3000 आरो बारा प्लास जोंहा जाबावगोन। थारमाने जोङो 19,000 बा बिनि बाराबो जों माने मोननो थांगासिनो दं। 2025नि जेब्ला इलेक्सन जागोन आरो बेवहाय जों आरामसे जों ओंखारलांगोन। दा बेवहाय नोंथांमोना मिथियो जे बिजेपिया 2020 मायथाइयाव बिथांमोना 9,000ल'सो मोनदोंमोन आरो बैखिनि समावनो जोङो 16,000 मोनदोंमोन। दा बिथांमोना 7,000 भटआव बिथांमोना जेननानै दंखायोमोन आरो दिनैनि थारिखआव जोंनि हरिसिङा समस्तियाव बिजेपि होननाय बेबायदि जेबो बाराखै। दा सेकेन्डआव जों उन थांफाबाय थादोंमोन जोङो बिपिएफ। दा बिपिएफ दोलोआवबो दिनै बिथांमोना जाखिनि हरिसिङा समस्तियाव जा पजिसन दंमोन आरो बे पजिसनाव बिथांमोनाबो गैला आरो बिनिनो मोजां वार्कार्सफोर मोजां दैदेनगिरिफोर दिनै नैबे कदमतला गामियाव जा जन मार्डि बिथाङा मोनसे समाव बिपिएफनि मेम्बारमोन आरो बिथांनि दारैनो दिनै बे गामि आरो बे ओनसोलनि गावसोरनि माने सानथालि रायजोफ्रा दिनै ओंखारबोदों आरो बेबायदिनो बर'फ्राबो जोंनि माने हरिसिङा समस्तिनि सिङाव बिपिएफनि बेबायदि इयुथनि जा पेरेन्टनि जा वुमेननि जा आरो गुबुन सेल्सफोरनि जाय बिथांमोना थांनाय 17 बोसोर बिपिएफजों दंमोन आरो जेबो मोनैखायनो जे जोंनि प्रमद बर' बिथाङा जाखिनि बिटिआर सरकार सामलायबाय थादों आरो जा खामानि मावबाय थादों बिनि सायाव बिसास आरो फोथायनाय मोनसे फैदों आरो बिनिखायनो दिनै हरिसिङा समस्तियाव बे फैबाय थानाय बिसायख'थियाव बहाय ना बिपिएफ फैगोन ना बहाय ना बिजेपि फैगोन आरो बहाय कुनु दोलोआनो देरहाया। फैबाय थानाय बिसायख'थि इउपिपिएल दोलोआनो देरहानाया रोखा आरो बे खोथाखौनो बिथांमोना मोनथिनानै दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय थादों। दिनैनि जाफोरा जइन जाबाय इउपिपिएलनिफ्राय बिथांमोना मा आसा लागोन मा भरसा लागोन? दा नोंथांमोना नायबाय था जे थांनाय जि 17 बोसोर बिपिएफनि गभर्नमेन्ट आरो बे 17 बोसोर बिपिएफनि गभर्नमेन्टआव माने 4 डिस्ट्रिक्टसमोन बैखिनि समाव 17 बोसोराव 49,000 बिथांमोना बिथांमोना लाबोनो हादों। PMW हमनानै ला 17 बोसोराव अनलि 49,000
खिन्थु 3 बोसोर जोंनि UPPL सोरखाराव जोङो 2 लाखनि बांसिन PMA न' जों लाबोनो हादों। काचा हाउसनिफ्राय लानानै PMA जिनिफ्राय लानानै दा आवास प्लास दिनै सफैबाय आरो देग्लाय 24-25आव आरोबाव दा रेजिस्ट्रेसन जानो थांगासिनो दङ आरो बे जि PMAY प्लासनि जि रेजिस्ट्रेसन आरो जिअ टेकिं बियो 2028-29 सिम थांगोन थारमाने कन्टिनिउ 5 बोसोर PMAY प्लासनि जि न' मोननो गोनां आरो मोनैफोर आरो बिथांमोननो जोङो नैबे 5 बोसोराव आरामसे जोङो होजोबनो हागोन आरो बेखौनो बिथांमोना फोथायदों बिथांमोना बिसास खालामदों आरो बेनिखायनो बे कदमथला ओनसोलाव बिसेसकरि जोंहा गरिब श्रेणिनि मानसिफोर बांसिनद्राय बहाय दं आरो बिथांमोना न' मोनाखै बिथांमोननो जोङो बुंदों जे UPPL दोलोआव नोंथांमोना थिग टाइमाव नोंथांमोना जुगदान खालामबाय आरो बेनिखायनो नोंथांमोननि मुंनि एगेन्स्टआव नोंथांमोननि मुङावनो बे रेजिस्ट्रेसन जिअ टेकिं PMAY न' आरो बेखौनो नोंथांमोना मोननो हागोन दा बेबायदि खोथा जेब्ला बुंबाय आरो बेनिखायनो बिथांमोना फोथायनानै प्रमद बर' दैदेननाय UPPL आरो BTR सरकारखौ बिसास खालामनानै बिथांमोना UPPL दोलोआव दिनै जुगदान जादों।